बे समाव अमानि बेसेना खम जालांनायाव अमा फिसिग्राफोरा गोबां दुखु जारलायाव गोग्लैनांदों। बिटिआरनि दाब दाब ओनसोलाव गोख्रैनो खमायलांदों अमानि बेसेना। अमा फिसिग्रा आइजोफोरा नांगौ बायदि बेसेनखौ मोनैनि जाहोनाव खाफाल हमदों। बेनि अनगायैबो अमानि जानाय आदारखौ लानानैबो जिंगासिनांदों अमा फिसिग्राफोरा। नंगौ, रायजो नाङैनो अमानि बेसेन खमायनायाव बाक्सा जिल्लानि गामि ओनसोलाव गाज्रि गोहोम गोग्लैनायखौ नुनो मोन्दों। बाक्सा जिल्लानि अन्थाइबारि हादाननि रायजो राजाफोराबो गोबाङानो अमा फिसिनानै नखर सालायग्रा आरो बेनि गेजेराव माखासे बर' आइजोफोरा दुखु फोरमायदों। गामि ओनसोलनि थागिबि आइजोफोरा अमा फिसिनानै नखरनि खरसाजों लोगोसे गथ' गथायनि फरायनाय खरसाखौबो दिहुननो हायोमोन। नाथाय दायो अमानि बेसेन खमायनायाव ओनसोलनि अमा फिसिग्रा आइजोफोरनि गोसो बायनायखौ नुनो मोननाय जादों। अमा फिसिग्रा आइजोफोरा फोरमायनाय बादिब्ला थांनाय माखासे दान सिगाङाव अमा फिसाखौ मासेयाव 4,000 राङै फानदोंमोनब्लाबो नाथाय बे समाव 1,000 रांल' मोननो हायो। बेराफारसेथिं अमा बेदराबो 1 केजियाव 300 रांनिफ्राय दायो खमायनानै 150 निफ्राय 200 रां जानायाव अमा फिसिग्राफोरा गोसो बायनायखौ फोरमायदों। बेखौ लानानै अमा फिसिग्रा आइजोफोरा सरकारनिसिम थाबैनो माबा मोनसे राहा लानो थाखाय दाबि खालामदों। रायजोआवनो माखासे मुवा बेसादनि दामखौ जोङो बांनायखौ नुगासिनो दं आरो लोगोसे बायदिसिना दिनैहाय गामि ओनसोलाव जोङो नुजाथिफैदों। बे समाव दं आङो बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमा बेंटन थानाय अन्थाइबारि गामियाव माखासे बर' आइजो बा नखर नखर माखासे अमा फिनायखौ जों नुदों आरो लोगोसे बिथांमोना फोरमायदोंदि मुवा बेसाद माखासे बारायबाय थानायाव बा दिनैहाय अमानि बेसेना खम जानायखौ लानानै माखासे दुखु फोरमायदों। बे दुखुफोराव जों बिथांमोनाव माखासे बिनि सोमोन्दै बा दिनै अमा फिग्रा मादैमोन दं, बे मादैमोनाव जों बिनि सोमोन्दै मिथिना लागोन। मादै, बेसेबां गोबाव जाखो अमा फिसिनाया ओरैनो? 10 बोसोरसो जाबाय। 10 बोसोर जाबायना? ओमफ्राय दा ओरैनो अमायाथ' दामा खमायदों, माखासे मुवा बेसादथ' बारायगासिनो, बिनि सायाव मा होनो? एबार खमायदों आरो दामा। ओमफ्राय नङाबा जोङो अमा फिसायानो 16 गाहाम जायोमोन आरो। ओमफ्राय न'खर सलायनाया माबोरैहाय जागासिनो दं? न'खर सलायनाया दा थिगानो आरो जोंना। अमाखौथ' फाननो हाला? अमाखौ फाननो हाला, ओमफ्राय आरो गुन्दैनि दामा 80 थाखा बिदि आरो। आरो अबाव लाङो नोंसोर अमाखौ? अमाखौ जोङो आनन्द बाजाराव फानो, ओमफ्राय जायखिजाया फायखारि फैयोमोन आरो फैनायालाय। नोंगौ, जोङो बिथांनावबो मिथिना लाबाय आरो बिथाङाबो जाबाय बे अमा फिसिनायाव मुखुब जानानै दङ आरो लोगोसे न'खराव बिथांमोनाबो बुहुत खस्थ'आवनो जागासिनो दं होननानै बिथांमोना फोरमायदों। मा होनो? बिदिनो थारमाने अमा फिसिनानैनो जोङो न'खरखौ सलायबाय थायोमोन। नाथाय एबार नै थांनाय लकडाउननिफ्रायनो एसे जाबोबाय थादो। अब्लाबो लकडाउनाव जोङो एसे सुबिदासो मोन्दोंमोन, दामा मोनसिनदोंमोन। मासे अमा फिसायाव आङो 4,000, 300, 4,000 बिदि फानदोंमोन। 16टा 18टा इदि। दा थांनानै नै एबार फैनानै एबारनि भाद्र मासनिफ्राय अमानि दामा खमायदों, खमायनानै फाननोबो हाया जादों। बिदियैनो फारसेखै गुन्दैनि दामा बारायना होनायाव जोंहा एसे दुखु जादों। थारमाने माबोरैहाय जोङो अमाखौ फिसिबावनो बिदि जानानै दा गोनो गोथो बिदिनो। अब्लाबो सेस्था खालामनानै जोङो फिसिबायानो दं आरो। किजानि मब्लाबा मोजाङानो जाबोयो बाजारा आरो दाम थांफिनो, बिदिनो दाबो नगाराखै। जोङो बे अमाजोंनो माइ फोथारनि हालेवनाय माबा मोनसे मावनो नाजानाय, बेफोराव जोङो रांनि आंखाल जायोबा बेजोंनो जों सुख'जोबोमोन। दा नाथाय एसे दाम खमायनायनिफ्राय दुखु जानाय रखम जाहैदों आरो। दायो 200ल'सो थाङो सेरसेयाव। आनन्द बाजार, सालबारि आरो अब्लाबा आनन्दआवबो फाननो हायाबाथाय सावदर बिथा सकाव बेलासे फानजायो बिदि आरो। माखासे मुवा बेसादफोराबो दाम जादों? दाम जादों। दा बेदरनि दामा खमायदों। बिदिनो जानानै दा एसे उसुबिदा जाना दं आरो। आङो आवगाय बे गन्द्रा गंब्रैयाव 4 अमा बिमा
फिसिनानै मासे अमायाव 10टा करि जायोबाबो 40टा अमा जायो 40टा अमायाव आं थेलायै थेला गुन्दै लाबोयोमोन लाबोनानै फिसियोमोन आरो मानि थाखाय अमानि दामा खमायदों मानि थाखाय खमायदों दा बेखौ सालान फैयोमोन आवगाय शिलंनिफ्राय लांनो फैयोमोन नाथाय बे शिलंनिफ्राय लांग्राफोरा दा फैया जादों इखायनो जोंनि जायगानिफोरा आरो बायनो नागिरा जायगायावनो मोनो नालाय बिदि आरो दा बिदियाव उसुबिदा जानानै सालान लाङा नालाय जों अमा फिसा सोखायबाबो फाननो हाया रखम जाना दं न'खर सालायनायाव बिराद दिगदार जादों बिदिनो आरो माबा मोनसे खरसा नांगौबाबो जोङो एखिनिया जोंनि अन्थाइबारि गामि इनिफ्राय नै दा आं रायलायबाय थानाय गामिया जाबाय बाथौगुरि सुपा होनो इयाव 6टा सुपा दङ जोंहा अन्थाइबारियाव 6टा सुपायाव जोंनि लाइनखौ बाथौगुरि होननानै बुङो गामिनि फिसियोमोन ना अमाखौ गामिनि फिसियानो दे बिदिनो न'खर सलायो गावबा गाव फिसियो गावबा गाव दा बिनिखायनोथ' गावबा गाव फिसिनायावथ' गुन्दैनि दामा बांद्राय जालांबाय 80 थाखा गाहाम बिदि आरो बेखिनियानो नंगौ बिथाङा फोरमायनानै होबाय माखासे खोथा बिथांमोननि गामियानो जाबाय अन्थाइबारि गामि अन्थाइबारि गामियाव गासै रायजो राजाफोरानो अमा फिसिनायाव मुखुब जादोंमोन नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेनोदि बिथांमोननि अमाया बा न'खर सलायनायाव माखासे बेसेननि थाखाय बेसेन खमायनायनि थाखाय बिथांमोना गाव न'खर सलायनो हायाखै आरो लोगोसे मुवा बेसादफोरा दाम जानायाव बिथांमोना दुखु फोरमायदों आरो अमानि थाखाय बिथांमोना फाननो हायैखौ न'खर सलायनायाव बिथांमोना माखासे जेंनायाव गोलैनांदों बे समाव दंफैयो आं बरपेटा रडनिफ्राय अनजय बसुमतारी खौरां नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन बे आथिं सानायानो जाग्रोदों ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों ओमफ्राय हामाखै दिनैनि ट्रिटमेन्टआनो आङो एसे मोजां मोनसिनबाय जेरै सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों नोंथांमोनहा एएसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन